आङो गिबियावनो बाख्नायदों दख'रा डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फिसा आफादखौ बिथांमोनहा उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय क्लास 9, 10 हायार सेकेन्डारि लेभेलनि जे गथ'फोर बिसोरखौहाय लेंहरनानै बेबायदि मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय जे वार्कशप टाइपनि स' मोजां मोनसे हाबाफारि बियो आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय बेबायदि सम सम लिंथुमनानै बिथांमोननि बा बिसोरनि जे जिउ राहा दानाय आरो बिसोरनि जे जिउ राहा दानायाव जे थुलुंगाखांनायखौ जेब्लायबो नांगौ बेखौहाय थुलुंगाखांनायखौहाय सम सम होनो थाखाय जे हाबाफारिफोर लाबाय थायो बे हाबाफोर लानाय थानायनि थाखायनो आं दख'रा डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फिसा आफाद आरो दुलाराय बर' फिसा आफादखौ आङो गिबियावनो गाहाम हामलायनाय बा आंनि साइडनिफ्राय साबायखर बावदों आरो बे हाबाफारियाव फैनानै आं बेखौनो मोजां मोनदों जे बाहाय बे ओनसोलनि गोबां फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर बाहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोनजोंहाय फैगौ समावहाय बिथांमोननि जे फैगौ जे जिउ राहानि अपसनफोर बेफोरखौ खोथाखौहाय जों एसे सावरायनो मोननानै बा रायज्लायलायनो मोननानै मिथिहोलायलायनो मोननानै खोब मोजां मोनदों आरो स्टुडेन्ट लाइफआवहाय जेब्लायबो थुलुंगाखांनायखौ नांगौ आरो बे थुलुंगाखांनायखौ जों माबोरैहाय मोनो माबोरैहाय जों गावजों गाव थुलुंगाखांनायखौहाय लाबोलायनांगौ बेफोर खोथाखौ जों सावरायलायनो मोननानै जों मोजां मोनदों आरो फैगौ समावबो बेबायदिनो उन्दै उन्दै गथ'फोरजोंहाय बा फरायफुबाय थानाय स्टुडेन्टफोरजोंहाय सेंग्रा सिख्लाफोरजोंहाय बा जोहोलावफोरजोंहाय जोङो बेबायदि रायलायबाय थानाय हाबाफारिखौहाय लाबाय थानांगौ होननानै आं आसा थायो आरो फैगौ समाव दुलाराय बर' फिसा आफादनि दैदेननायाव बेबायदि हाबाफारियाबो जाबाय थागोन आरो बेफोरबायदि प्रग्रामनि गेजेरजोंनो गाबोननि समावहाय बा फैगौ समावहाय जोंहा फैगौ समावहाय राफोद जोंनि गेजेरावबो माखासे बिभिन्न बा गुबुन गुबुन बिथिङावहाय जिउ राहा दानो हानाय राफोद जोहोलावजोफोर ओंखारगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। स्पेसियेलि फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि बेलायाव माबायदि बेखौनो बुंदों जोंबो दहायबो सावरायदों जे जोङो जे गावनि कर्सनि जि फरायनांगौ बेखौथ' फरायखानांगोन दानि मुगायाव बेफोरावथ' जोङो उन जानायनि खुनु खोथायानो गैया मानो होनबा दिनैनि बे जुगावहाय जौसेयाव जौसे जौखोन्दो मोनग्रा गोबां फरायसाफोर दङ स' बे बेलायावहायथ' जोङो कमप्रमाइस खालामनो हाखाया आरो बेनि अनगायैबो कर्सनि अनगायैबो गोबां जोंहा फरायनांगौ दङ निउस पेपार मेगाजिनफोरनिफ्राय आराम्भ' खालामनानै स' बेफोरबायदि जे फरायनांगौ बेफोरखौबो जोङो लांफाबाय थानांगोन आजिरा समफ्रावहाय जों बेफोरबायदिखौहाय जोंनि फरायनाय कर्सनि जों लोगोसे बेफोरबायदिखौ जुदि जों लांफाबाय थायोबा जोंनि जे फैगौ समावहाय केरियार दानाय बे केरियार दानायावहाय निस्सयहै मदद होगोन आरो बेखौनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरजोंहाय बेखौनो सावरायलायदों दिनै। नोंथांनि बायदिब्ला केरियारा मानि सायाव गाहायै दिपेन्ड खालामो? केरियारा दिपेन्ड खालामनानै बे गाव गावबागाव चयसनि खोथा जे सोर माबेखौहाय केयार खालामो बेनो आरो जेखि केरियारखौ जों चयस खालामा मानो जों माबा खालामा मानो जों बासिया मानो बे केरियारखौहाय बियो बेसेबां मोजां मोनो आरो बिनि थाखाय बे बेसेबां थारमाने थुलुंगाखांनायजों बियो मावो बा खस्थ' खालामो बेनि सायाव दिपेन्ड खालामगोन गुदि खोथायानो जाहैबाय जे केरियारखौ बियो लुबैदों जे केरियारखौ बियो बासिदों बे केरियारखौ बियो बेसेबां मोजां मोनो आरो बेखौ जुदि मोजां मोनोब्ला बियो निस्सय बिनि थाखाय बियो खस्थ' खालामगोन मानो होनबा खस्थ' खालामनाय गैयाब्ला बे केरियारखौ बियो मालाबाबो मोननो हाया बेखायनो जों नुदों जिथु माखासे गोबां फरायसाफ्रानो दिनै लेंगुवेजनि सायाव एसे ना लेंगुवेजआथ' बे मोनसे उसुबिदा खिन्थु फरायसा हिसाबै जोंनि जिथु सोलिबाय थानाय राव लेंगुवेज बेखौथ' सोलोंखानांगोनखा बेथ' मोनसे पार्ट बियो आरो बेखौ जों जुदि सोलोंनो हायाबाथ' जों आल्टिमेटलि केरियार हिसाबै जों दावगानाया एसेबां सहस नङा थ' गतिके लेंगुवेजआ बे मालाबाबो बादा जानो हाया लेंगुवेज रोंनायाथ' गाज्रि बाथ्रा नङा गतिके जोङो जोंनि खाथि खाला थानाय जि रावफोर दङ जों बेखौहाय बा जोंनि गेजेरावहाय जे रावफ्रा सोलिगासिनो दं बेखौहाय जों हानायखिनि सोलोंनांगौ आरो बेखौ सोलोंनाया बिराद गिदिर बाथ्रा नङा बेयो एकदमबारे जों नर्मेल डे टु डे जोंनि जे फरायनाय बेजोंनो बियो थांफाबाय थानाय बुस्थु बिनि थाखाय जों एक्सट्रा माबा मोनसे बिराद गिदिरै सोलोंनांगौ हाबाफारि लानांगौ बे गिदिर बाथ्रा नङा आरो आं बेखौहाय फोथाया आरो जोंबो जेब्ला फरायसा सममोन जोंबो बहाबा स्पेसियेल माबा मोनसे सोलोंनानै माबा मोनसे लेंगुवेजखौहाय लानानैहाय जों बेबायदि फरायदों बा बेबायदि स्पेसियेल माबा मोनसे बेब'स्था खालामनांदों बेबायदि खुनु माबा गैया जे जोंनि फरायनायजोंनो बे जोंनि सोरगिदिं जों खोनाबाय थानाय लेंगुवेजखौ जों बयबो फ्राय एफा एनैबाबो रोंखायो आरो बेबायदि बबेबा रावावहाय गुबुन रावावहाय जोङो एकदमबारे माबा मोनसे पण्डित जाथारनांगौ होननाय खोथा गैया जों जेखिनि बेसिकखौ नांगौ रावनि सायावहाय बेखिनिखौ जोङो जिहेतु जों सानफ्रामबो खोनाबाय थाखायो हिन्दीयानो जा इंराजियानो जा बा एसामिसआनो जा जों फ्राय सानफ्रामबो खोनाबाय थायो सानफ्रामबो नुलायबाय थायो रायज्लायबाय थायो एफा एनैबाबो बेखिनिखौहाय सोलोंनानै लानायाव बिसेस जेबो उसुबिदा गैया।